गुड मर्निं लोगोफोर बेरेफुंजानि जालायबाय नै एकदमबारे मा होनो आलु बाथोन गोजा ओंख्रियानो गैया दिनै जानानै बेखौनो उदैखौ बुरखाना दोनसै आरो जोंना फंबाय सानैयाबो एकदम जागासिनो दं बेसाफ्रा ओंख्रि गैयिनि आलु गोजा मा होनो आरो उफाय गैया जानांसिगोन बिदिनो आलु गोजायैनो आलु बाथोनसो नै सिफ्लेना जायो माने जों दिनै जानानै थांनायसै डिउटियाव दा बेलासियाव मा होनो खासि बेदर जानोसै दा ओंखाम उदैखौ बिदिनो बुरखाना दोनसै आरो ज' लोगोफोर बाय बाय भिडिअखौ नायना बोरै मोनखो बिदि सिफ्लेनायखौ नाय ओरैबायदि सिफ्लेनांगौ आलुखौ गथा गथा ओंखामखौ आलु ओमफ्राय बोरै जानांगौ माने जानो सिफ्लेनांगौ सिफ्लेनानै मोजां ओरै खालामनांगौ गथानो वाव टेस्टि मोजां ना जानो मोजां दा बरिया भिडिअखौ नायना बोरै मोनखो लाइक खालामबानो जाबाय कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आलु बाथोनजों ओंखाम जानायखौ बोरै नुखो बाय बाय टाटा